खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। थाम्बनेलाव नायनानै रायजो राजाफ्रा एसेबाबो बुजिखाबाय जानो हागौ। आं दिनै सार अन्थाइजों गावबाय थानाय आरो सार अन्थाइजों दिनै माखासे रायजो राजाफ्रा दिनै थैदों आरो माखासे छात्रफ्रा दिनै स्कुलाव थांनो थाखाय अखा हायोब्ला गिनाय जाबाय। बेफोरनिफ्राय माखासे जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै मोजां गथ'फोर फरायनाय ओंखारबाय। माखासे गोजौ थाखोआव जोंनि दैदेनगिरिफ्रा बाहागो मोननानै दं। बेफोरखौ जाहाथे होबथानो हागोन नामा, बेखौ आं दिनै रायजो राजाफोरजों सावरायनो थाखाय आं दिनै आंनि भिडिअनि गेजेरजों आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। गिबियावनो आं दिनै रायजो राजाजों सावरायनो ओंखारनायानो जाहैबाय आंनि खोनानाय, आंनि नुनाय, आंनि बुजिनायखौ आं सावरायनो नागिरदों। जाहाथे आंनि बुंनायफ्राव माखासे जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै मोजां गथ'फोर फरायनाय ओंखारबाय, माखासे आउट नलेज दंसै आरो माखासे जोंनि बर' हारिनि गेजेरावबो माखासे दैदेनगिरिफोर दंसै। दा बेखौनो रायजो राजाफोरनि माखासे दिनै अखा हायोब्ला गथ'फोरखौ स्कुलाव थिनहरनो गिसै आरो गथ'फ्राबो अखा हायोब्ला थांनो गिसै। अखा हाबानो दिनै माने अख्रां सायाव ग्रोम ग्राम माने माखासे सौग्रावनाय, जोमैनि सौग्रावनाय ना अन्थाइनि सौग्रावनाय, जिखुनु जाया अख्रां सायाव बमाफोर बायदि आवाज होसै। बिनि थाखायनो अखा हाबानो गथ'फ्राबो गिनाय मोनसै, बिमा बिफायाबो गिनाय मोनसै। बेफोरनिफ्राय माखासे उदां जानायखौ माब्रै, बेखौनो आं जों दिनै टाउन सहराव थानानै गिदिर जों दिनै मिथिं माखासे दावथिंफ्राव, जों गिदिर माखासे हटेलफ्राव, माखासे जों दिनै सरकारनि गिदिर मिथिंफ्राव नुयो, खोनायो माखासे आर्थिं। बे जायगायाव जाहाथे गोजौनिफ्राय सारअन्थाइया गावोब्ला प्रटेक्ट खालायनो हानाय आर्थिं खालायो। 10 बिगा गुवार मिथिंनि सालिबा बियो सोरगिदिं माखासे आर्थिं खायो। 10 बिगा हायाबोथ' थामसा गुवार नङा। आरो माखासे जों गिदिर हटेलफोरखौ नुयो, बिगानै बिगाथाम बा बिगाबा बिसोर गाहाम गुवार हटेल दङ बबेबा। बेफोराव मा खालायो, सोरगिदिं आर्थिं खायो। जेब्ला बे बिल्डिंआव आक्रमण खालायनो हायो, जेब्ला बे बिल्डिंनि साखाथि जेनेबा खेला दुला गेलेयो, जाहाथे बेफोराव गेलेनाय समाव बे माखासे गोजौनिफ्राय सारअन्थाइ गावनायफ्रा बेफोरो आक्रमण दाजाथों होननानै आर्थिं खायो। गिदिर बिल्डिंफ्रावबो आर्थिं खायो, गावनि न'आवबो आर्थिं खायो। दा जों बेखौनो माखासे जायफोरनि न'खरफ्राव दिनै माखासे लाइन बानायग्रा बिथांमोनाबो बयनिबो न'आव आर्थिं खायो। आर्थिं खायाबा मा जायो, मालाबा समाव लाइना सर्ट जायो, न'आव माखासे सर्ट जालाबायो। बिदिनो अनेक जाथाय सोमजिनायनि लामा थायो। बेनि थाखायनो आं दिनै खावलायो, बिटिआर सरकारा माखासे बर' हारिनि गेजेराव सरकारजों गोदान माखासे गोसोआव सानखांनानै जाहाथे सरकारनो माखासे प्रजेक्टखौ खालायनो हायो आरो सरकारजों सावरायलायनानै जाहाथे बिटिआरनि रायजो राजाफ्रा बिदि गोथौ साननो हानाय माखासे लिडारफ्रा माखासे बर'फोरनि गेजेराव बिदि मानसि दं होननानै जाहाथे सरकारा गनायनो गोनां माखासे प्रजेक्टखौ लानांगौ। जों दिनै नुयो गिदिर मिथिङाव जुदि 10 बिगा 5 बिगा बिदि बाउन्डारिखौ जुदि आर्थिं खानानै होनो हायोब्ला, अब्ला दिनै बर'फोरनि माखासे बर' एलेखा, जिखुनु जाया बिटिआरनि हालामाव जायफोर आबादारिफोरनि थाखाय दिनै होबथानोब्ला बेफोरखौ आर्थिं खालायनायनि माखासे लामा दं। बे आर्थिंखौ मा खालायो, बे जायगायाव लाइना सर्ट जाया, जाहाथे बे जायगायाव आक्रमण खालायोबा। आरो माखासे आं अखा हानाय समफ्राव रायजो राजानिसिम खावलायनाय, जाहाथे जेब्ला बे अखा खोरोमबाय थानायखौ नुयोब्ला आथिङाव सेन्देल गाननायनिफ्राय सेन्देलफोरखौ जाहाथे बे खोरोमबाय थानाय समाव आथिङाव सेन्देल गाननानै लायो, हायाव टाच जानाङा। सेन्देलखौ गानोब्ला एसेबाबो बासायनायनि चान्स थायो। आरो हानायमानि माखासे जोंनि एलेखाजों गिदिर लाइनफोर दं, बे लाइननि सिङाव थानाङा आरो दंफां सिंफ्राव थानाङा। माखासे जों दिनै बेफोरखौ होबथानोब्ला, बोथोरनि माखासे मिथिंगानि माखासे आक्रमणखौ होबथानोब्ला जोंनो एलेखाफ्राव माखासे लाइननि आर्थिं नांगौ।
बे आर्थिंखौ जोंनि बर' रायजो राजानि दैदेनगिरिफ्रा एसेबाबो माथा मारिनांगौ। दिनै रायजो राजाफ्रा मा कन्टेन्ट जानो हागौ साननो हागौ, नाथाय बे आर्थिंआ माखासे प्रटेक्ट खालायो। जों दिनै नुयो अखा हानो गोनांखौनो माखासे टर्च बायदि मोनसे जोमैखौ खारसा होनो हानाय पावार दं सरकारनि आखायाव, दिनै गिदिर गिदिर कम्पानिफोरनि आखायाव दं। जि जायगायाव दिनै माखासे गिदिर गिदिर मिथिं दावथिं जानो गोनां गिदिर गिदिर दालां सालां लुयो, जिखुनु जाया बे जायगाफ्राव मोनसे गिदिर गिदिर प्रजेक्ट खालायो, बेफोराव मा खालायो सरकारा अखा हानो जोमै जमा जानायखौ बे टर्च बायदिजोंनो गोजौआव सेरदावनानै गरम खालायनानै माखासे बे जोमैखौ खारसा होनानै बे एलेकायाव अखा हाहोआलासिनोबो दोननो हानाय गोहो दं सरकारनि आखायाव। बेनि थाखायनो आं खावलायो जाहाथे उननि समफ्राव बिदि जोङो सारअन्थाइ गावनायजों जुदि माखासे फरायसा माखासे दिनै आबादारिफ्रा दिनै दुब्लि बारियाव थांनो गिनाय जाबाय, फरायसाफ्रा थांनो गिनाय जाबाय, जाहाथे बबेबा खन्द' खन्द' जाहाथे आर्थिंफोरखौ गायना दोनो। आरो जोंनि एलेकाफ्राव जों बांसिन नुयो गिदिर गिदिर टावार, गिदिर गिदिर लाइन, जाहाथे बेफोरनि माखासे लाइनफ्रा सर्ट जायो। आरो माखासे जों दिनै नुदों बेफोरखौ होबथानो थाखाय सरकारनि आखायावनो माखासे राहा दं। बेनि थाखायनो बिटिआर सरकारा जाहाथे सेन्ट्रेल सरकारजों सावरायनानै आबादारिफोरनि थाखाय जाहाथे प्रटेक्ट खालामनो हायो, बेखौनो आं दिनै रायजो राजानि खाथियाव फोरमायदों। आं दिनै आसा खालामदों एसेबाबो गिदिर गिदिर बिल्डिङाव जुदि आर्थिं होनानै माखासे होबथानो हायोब्ला, गिदिर गिदिर मिथिं दावथिंखौ जुदि बेफोराव माखासे सारअन्थाइफोर गावोब्ला जिखुनु जाया मिथिंगानि माखासे आक्रमण खालायनायाव खैफोद जानो हागौ होननानै जुदि बेफोराव आर्थिं खानानै दोनोब्ला, जोंब्ला बे आबादारिफोर मावग्रा एलेकाफ्राव बे आर्थिंफोरखौ गायना दोननाया माखासे मानसिनि थाखाय राहा जागोन होननानै एसे जाय दिनै खेथियकफोरनि थाखाय एसेबाबो बे आर्थिंफोरखौ गायना दोनोब्ला माखासे प्रटेक्टखौ जागोन होननानै जों एसे नुहुरो। आरो आं जोबथारनायाव लोगोसेनो बेखौनो बुंदेरो, जोंनि लोगो सासे माने जोंनि एसे सिनियर, जेब्ला जों भुटान नामलां केम्पआव दंमोन अब्ला बे जाथायखौ आं एसे खिथालांनो। जेब्ला केम्पनि बाउन्डारियाव माखासे जोंखौ एनिमिफ्रा, जोंखौ माखासे गाग्लोबग्राफ्रा जाहाथे आक्रमण खालायनो फैगोन नामा होननानै जायगा जायगा माने माखासे बेरफ्रुग्रा मुवा सानानै दोनोमोन। जाय बिथाङा बे बाउन्डारि बारनानै माने माखासे पारमिसन लायालासिनो बे केम्पनि बाउन्डारियाव बारनानै जि जायगायाव बियो माखासे बेरफ्रुग्रा मुवाखौ दोननाय जायगायाव माने गाफ्लांनानै आथिङा ससे बे आसि बिमानि बे आसि फिसाफोरनि खाथियाव माने खुनि जादों। दा बेफोरखौ जों मालाबा अखा हाबा गोसोखाङो। जि जायगायाव अखा हाबा गोसोखाङो माने माबोरै जायो, जेब्ला जोंनि केम्पआ एटेक जासिगोन उनाव जोङो जाय फारा फारि हौवा हिन्जाव गासिबो जानाय लोंनायफोरखौ दोनखुमानानै, माइरं दैफोरखौ दोनखुमानानै जों हाजो गोजौआव गाखोलाङो। बे समाव बे बिथांखौ सोरबाया बाबाय ससे, सोरबाया फाफ्लियाव लाबाय, सोरबाया बिदिनो एसे थिखांनानै लाबाय, बिदिनो बेखौ साइड खालायबाय। दा जों बेफोरखौ बै समाव जाबोनाय जाथायखौ मालाबा गोसोखाङो। जोंनि लोगोफोरखौ बिदि हाजो हाला सोरबाया बानानै, सोरबाया फाफ्लियाव लानानै, सोरबाया बामनानै बिदिनो बोथ्रोदनो गोनां जादों। दा नैबेफोरो माब्रै दं, जों मालाबाबो टिभिफोरनि गेजेरजों बा दिनै चेनेलफोरनि गेजेरजों जों मालाबाबो माखासे बर' निउस, बर' इउटुबारफोरनि गेजेरजों नुवाखै। बै समाव माखासे भुटानाव थानानै गावसिनि बाउन्डारि केम्पआव ओरैबायदि जाथाय जादोंमोन होननानै जों माखासे बर' इउटुबारफोरनि गेजेरजों नुवाखै। माखासे जों बर' इउटुबारफोरनि गेजेरजों बेफोरबायदि भिडिअखौ नुफेरनाय जाया। माखासे जों बेफोरखौ सम सम लाबोनो हायोबा मोजां जायो। मानो होनबा जों दिनै गोसोखाङो, दिनै माखासे एसेबाबो फिसाबाबो गिदिरबाबो माबा मोनसे सरकारनिफ्राय मोनबाय। दा बै समाव जि जाथाय जानायफोर, दिनै सोरबा आथिं आखाइ जनो गोनां जादों, सोरबाया दिनै बिदि देहाखौ लानानै माबोरै मावना जागोन। बै समाव जेब्ला आफादनि नांबाय थानाय समाव बिथाङा ओरैबायदि
खस्थ' जाबोनो गोनां जादोंमोन। जों दिनै बे सरखारनिफ्राय मावनानै जानायाव जाहाथे एसे हेफाजाब मोनथों होननानै जोंनि सरखारनिफ्राय जों नैबेखौ अनुदान होबाय होननानै जों मालाबाबो बर' निउस बर' इउटुबारफोरनि गेजेरजों लिडारफोरनि अननाय जों नुवाखै। आं दा माखासे सारअन्थाइनि कन्टेन्टआवनो लाबोफाबाय जाहाथे रायजो राजा दुखु मोना। आं बिदिनो एसे सोदेरलांबाय थागोन उननि समफ्राव। सारअन्थाइ गावनायनिफ्राय जाहाथे रायजो राजाफ्रा उदां जानो हायो बेखौ आङो रायजो राजानिसिम खावलायनाय आरो जोंनि फरायसाफ्रा सरकारनि दैदेनगिरिफोरनाव खावलायनांगोन। माखासे जोङो साननो हायै गोदान जों प्रजेक्टखौ सरकारनि सायाव खावलायनांगोन। मानो होनबा खावलायनांगोन होनना बुंबा जों एसे गिदिर बिल्डिंआवनो जुदि आर्थिं होनानै बासायनो हायोब्ला, गिदिर मिथिङावनो जुदि 10 बिगा 15 बिगा हाखौ जुदि बाउन्डारि खानानै बे आर्थिं खानानै बासायनायनि थाखाय दिनै सरकारा बेखौ माथा मारिनो हायोब्ला, अब्ला दिनै खेथियकफोरनि थाखायबोथ' माथा मारिनांगोन। सरकारनाव 100 बिगा 200 बिगा बेखौ माने बाउन्डारि माखासे सानो हानाय सरकारनि सायाव थायो। बेफोरखौ आबादारिफोरनि सायाव अनोब्ला सरकारा माथा मारिनांगोन। आं बेखौनो बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरनि खाथियाव खावलायहरो आरो लोगोसे रायजो राजायाबो खावलायो। नैबेखौनो आं बिटिआर सरकारनिसिम खावलायहरनाय, रायजो राजाया जाहाथे बेफोरबायदि माखासे सारअन्थाइनिफ्राय गावनाय माखासे जाथायफोरखौ बासायनो हानाय बायदि सरकारनि सायाव बेफोरखौ बर' फरायसाफ्राबो माखासे गोदान प्रजेक्टखौ सरकारनो दैथायहरो। बेखौनो बयनिसिमबो आं मिजिंथिनाय